ओंखारनानै दसे थाबायथ'लै मा बुंसे बाथ्रा मानिया मास्क गाननो होबाय इखौबो मानिया ओंखारनानै दसे थाबायनो होबाय इखौबो मानियाखै नुबाय फैनानै बर्तमान दा जोङो मा लेग होनो लोगोफोर फार्स्ट टाइम आरोना जिबनाव दिनैसो नुगोन आङो बेलेगा नुफ्लेबाय थादोंबाबो आं नुवाखै लोगोफोर ताफ्लिसा जोब्बाय आरोना आंनिया मा जागोन ओमफ्राय ना गन्थंआबो बुंग्रा पेलेब फुला जाजोब्बाय आरोना हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय एंड मोइलार यूट्यूब चैनल आप लोगों को हमारी यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ आज हम जाने वाले हैं शिलोंग तो हम अभी तैयारी कर रहे हैं बर'नि होननोसै जों माने तालि टप्ला लानानै खारांसै आरोना कम्पानियाव खामानि मावनो न'आव माइरं गैला बिनि थाखायनो जोङो खामानि मावनो कम्पानियाव थानोसै ओमफ्राय आंनि माबाखौ ससमाखौ बोरै होनदों ओमफ्राय मेक्सआ एकदमबारे एक्साइटेड आरोना मेक्सआ आं गारनानै थांसिगोन मेक्सखौ सना गारलांनांसिगोन दा मेक्सखौ गारनानै जोङो शिलंआव बेरायनो थानो आरोना लोगोफोर गोबाङानो बबेयाव थांगोन साननोबो हागौ कम्पानियाव थाङा दे नोंथांमोना जोंजों लोगोसे थुफाबाय थादो दायो जोङो थांगासिनो दं शिलंआव बेरायनो ओमफ्रायनो मेक्सआ उसुखुथु जाजोबदों मेक्सआ आंखौ सिनायाखै खोमा गाला जोब्बाय मा जाबावगोन दा मेक्सआ बोरैबा जालायदो दा थांजानो गिनानै जथेना थाबाय आयै अन्थाव बाथाव मा जाबावगोन दालाय आबैदो थादो नोङो दे बाबु दे आबैयासो ओंखाम होगोन नोंनो गैला जों नोंखौ गारनानै थांसिगोन फुङावनो जिलापि होखाबाय आरोना इनो ओंखाम गारना थांबो बोरैबा मोनलाय लाङो दा उपाय गैया थांथारनांसिगोन गांगाटपानि साननायखौ पुरा खालामनो जोङो थांनो नागिरदों नङाबाथ' आं एकदमबारे थांनो एख' इन्टारेस्ट गैया बेफोरबायदि गामियावनो थानो मोजां मोनो ओमफ्राय बेफोरबायदि बेरायनाय मानाय एख' सक गैया आरोना ओमफ्राय गांगाटपाया माने थांथारगोन इनि थाखायनो माने उपाय गैया तालि टप्ला बायजोब्बाय नै लोगोफोर मा बायदो गांगाटपायासो मिथिखागोन नोंथांमोनाथ' मिथिखादों मा बायदो नै गांगाटपाया आंनि थाखायबो ड्रेस बायनानै लाबोबाय थ' नोंथांमोना जोंजों लोगोसे इन्जय लाफानो थाखाय थौबाय थादो दाबो जाया माने दाबसे जायगायाव थांनो ओंखारो ओमफ्राय दाबो जाया फुङावनो 5टायावनो उथिगोन लायनो हंलालानो उनावसो उथिबाय आंसो उथिग्रोनानै उथि होनबाबो उथिया दानो एसे खुवा खुनायावनो थाङो नामा इदि होनलायदोंमोन ओमफ्राय दाबा आथुर जानानै जुथाखौनो गानखाङाखै बिदिबा बोरै जाबावगोन आंहासो रेडि जालायलांबाय बुहुद गोबावनिफ्राय सानै माने नै दिनैसो साननायफोरा जाफुंगोन नामा एकदमबारे दे बादो मोजांबा बेगखौ बानो रोंला नामा इखौ खेवदो ओरैहाय भगबान बेगखौ बानो रोंलाबा बोरै जानो जिबनाव एख'ना दे इयाव बहायबानो थांगोन इयो बा देन्जार शिलं माबायाव बेंगालर थांनो बायदिसो होनबायसो मानसिखौनो ओमफ्राय नैखिजा रेडि जाखाबाय नै लामा ससेफोराव मा जायो एख' जानो नाङा दै जै आफा बिश्वकर्मा ओमफ्राय मेदाम स्कुल दंना गैया दे थौ थांसै दा थांहोलांबाय थानोसै लामा ससेयाव जाहाथे एख' जाया होननानै भगबानाव बोर बिखाबाय नामा थरना बा ससमा इयै देन्जार सं दे मोजाङै मोनहैथोंलै दा जोङो थांहोलांबाय थानोसै बेनिफ्राय दायो लामा ससेयाव खोन्थैलांबाय थानोसै मा मोनो दे बोर बिदो आइनाव मोजाङै मोजां थांना मोजाङै मोजां मोनफैदो दलथा सैमायाबो खुलुमबा मेक्सआबो खुलुम मेक्स दायो जोङो पुरा रेडि आरोना लोगोफोर थांलांनोसै डाइरेक्ट गुवाहाटि मोननानै लोगो मोनसिगोन गुवाहाटियाव बुहुत गोजाननि जारनि कुनु दिन थांफेराखै कुनु दिन सौहैफेराखै बे जायगायाव दा जोङो थांगासिनो दं दा जोङो नै रेडि गाखोनो
गाखोबायानो ओमफ्राय जाहाथे भगबानाव आर'ज बिबाय थागोन मानसिनि मेगननि नोजोरा दा नांथों होननानै लामा सामानि मोजाङै मोजां मोनहैथो मोजाङै मोजां मोनफैथो थांलांसै नामा दे मोजाङै मोजां मोनफैगोन दे आंहासो एक्सारसाइस जालायलांबाय सहायलांबानो जाबाय लासै अ इयो ससमाया मोजां खर' सायाखै नङाबा इनो माने ससमा गानबा खर' साबाय थायोमोन आङो आदसा दा जों थांलांसै थावा टेंकिया फुल होलांबाय थानोसै जाहाथे एख' जाया जै बिश्वकर्मा जय आफा बिश्वकर्मानि जय 2,000 years later. लोगोफोर ताफ्लि साफ्लि साजोब्बाय आरोना आंनिया मा जागोन ओमफ्राय ना गन्थंआबो गुंग्रा पेले फुला जाजोब्बाय आरोना खुनु रखमसो थांगासिनो आङो मा मोनखो आं एख' मिथिया गुवाहाटि मोनबायनो दा थांबावनांगौसो एसे सान्दुं दुंबाय आरोना ओमफ्रायनो खस्थ' मोनसोगारो उपाय गैया ससमा गानाबा माने बार हाबजोबो ओमफ्राय आंना हेलमेटानो ग्लासबो गैया लेंजोब्बाय आङो गुवाहाटि खिनियावनो बा लोगोफोर थरायनाया ओरैबायदि मानसि बै बेगाव माने एख' बुस्थु गैया दैयाव सेन्देल दङ केमेरा स्टेन्ड दङ बेनिफ्राय पावार बेंक मोनसे दङ इखिनि बेग बानायावनो पापियानो साबोजोब्बायनो मिथिगोन नामा जाबावगोन जखासैदो आं माया पापियाबो जाजोब्बाय खुनु दिन इदि आं जारनिखौनो खालामफेरा ताफ्लि साया मा जागोन दे दा मास्कबो गाननो हाया मास्क गानबाबो होथेजोबना हां लानो हाया मोनो मास्क लायाबाबो बारा हाबजोबनानै गन्थ'आनो थबसिसि जाजोबलांबाय नाबे बेखानो दा जों थांबाय थानोसै गुवाहाटि मोनांसै टाउन मोनथ'वाखै माने गुवाहाटिनि बारहावाखौ मोनबाय पलिउसनखौ मोनबाय माने थ' थांसै नामा लोगोफोर फार्स्ट टाइम आरोना जिबनाव दिनैसो नुगोन आङो बेलेगा नुफ्लेबाय थादोंबाबो आं नुवाखै सरायघाट दलं लोगोफोर सरायघाट दालां नोंथांमोना नायबानो जाबाय वाव मा गुवाहाटि सारियालि नोंसानो फाया गय बेपारि नोंसानो फाया फाथै बेपारि दिनै किकिं ताव आगाय नोंजों आंजों जुलि जाथावथाव सरायघाट दलं सरायघाट नुफेराखै खोनाफेराखै ओंखायनो बिराद एक्साइटेड मोनो आरोना इफोरखौ नुबाथाय बिराद मोजां मोनो वाव ट्राफिक होइसे ट्राफिक एरिदि ट्राफिक जालायबाय नै माने टाउनाव फैबा बिदिनो आरोना पुरा ट्राफिक जाम जाखायो बिनि थाखायनो लेट जायो आरोना नङाबाथ' थाबनो मोनो जोङो ओरैहाय गांहा टपेया लागायगासिनो सलायनाया ओमफ्राय आंहाबो जनानै एकदमबारे सस जाफागासिनो आरो एरेदि चिल्लाम मायाव दे किल'मिटार 80 किल'मिटार दंबायो लोगोफोर 80 किल'मिटार शिलं मोननो जोङो हाबलांगासिनो शिलं मोनगासिनो खिन्थु आं दासिमबो शिलंनि महरखौनो नुवाखै बि लालायनो मा दं मा गैया नायजोबनांगोन हाजो गोजा मोनदों हाजो गोजा गांगाट'पानि ड्रिम फाइनालि साक्सेस लोगोफोर टल गेट मोनबाय नै नायदो नोंथांमोना दा हाबलांलायनोसै जोङो प्रसेसिंखौ नोंथांमोननो देखायलांबाय थागोन बोजानिफ्राय बोजा मा जोंबो फार्स्ट टाइमसो नालाय एसे गोनो गोथो जागोन आरोना गाहाय गोजासो बाख्लायलांदो जों गांगाट'पा गाहाय गोजासो बाख्लायलांदो एबार देनजार खिन्थु वाव
नै आं नोंसोरनो मोनसे बुस्थु खोन्थायनि दै थरायनानै मोखांखौ नाय नै गोसोम गोसोम थुला माखा नै ट्राकनि थुङा माखा नैदि बोलो बोनो थुङा माखायैनो नाय मोखा गोसोम जाजोब्बाय ए भगवाननि गन्थंखौ नायनानै मानो खर' गिदिंलाबाय दा लामाया हो लामाया खर' गिदिंदो आरो गारि गेदेराव फैबावनो बिदिबा ए भगवान गुंग्रायबो गारलायलांबाय बा थेवबो माने गारिनि ओंखारनाय नामखौनो लाबावा नै गारिनि ओंखारना थाथ' मान दसे गसङा मानो स्रां जायोना होमबाना गसं गाननांगोन हेलमेटखौ पुलिसजों लाखिनो जागोन नाबा माने बारा गोबाव गैला मथा मथि 1 घन्टासो लामानि दंबावो जोङो पुलिस बाजार लागि मोनैनो 1 घन्टासो लामा दंबावो ओमफ्राय एखब जाबोआखै जाग्रा लामायाव जाग्रा नागिरबोदोंमोन खिन्थु मोनासै सं बबेयाव जागोन दा थांनानै डाइरेक्ट जाहैखानोसै ना मा जानो नैयाव आनारसफोर दङ तरमुसफोर दङ नै जानो गोसोबाथाय थरना हो जाया एख जाया रुटि जानो दा दखानखौनो नागिरना मोनथ'वाखै ससे थांबावबासो माने मोनहैसिगोन खोमा दैबो लाफायासैना जोङो ना ओरैबायदि दुखु होनबा मोखाङा नै भगबान गन्थङाव खम हाबदो इयावनो दिस्टार्बदोबो नै गोसोम गोसोम ससमा गाननायनि माबाया हो ओंखारनानै दसे थाबायथ'लै मा बुंसे बाथ्रा मानिया मास्क गाननो होबाय इखौबो मानिया ओंखारनानै दसे थाबायनो होबाय इखौबो मानियाखै नुबाय हो मा है माया थांसै दा बारायलांसै ओंखाम उखैजोब्बायनो मानसिया ससमा गानदोसो गानदो र' इनो माथो थुलासो जामा खानो ए भगबान पुतला रखमसो नुदोंसो मानसिखौनो हो थांनोसै बारा गोजान गैला नै 1 घन्टा 1 घन्टाल'सै थारलानो नै उखैनाया ए भगबान गेस्टिक जाजोबदो दा नै नैयाव जानोसै मा मोनजायो रुटिफोर दा नै नै गेरफा थुङा नांजोबदोलै नै बिदियाव नै माबानि ट्राकनि थुङा ओमफ्राय ट्राक बोरायनि थुङा गनाया बिदि नांजोबदो बेसे बोलो होना खारो इसोर बेसे थुङा गयो जाबाय दे थौ लाथ' हेलमेटा इयाव जाहैनोसै मा मोनजायो मा मायो ओरैबायदि खात्रा नुयो खिन्थु नै मानसिखौ बिदिनि खारनैनो आं नोंखौ लाबोफानो बायो मिथिगोना जेरावबो लांफानो बायो एकदमबारे मा जाबावगोन जनाल' फैनायल'नो खर' साबायनो नै आरो मोखां सुना होनो होदो इयावबो सुवा एख' बाथ्रा मानिया मिथिगोना हो गोजांदो दालाय सोर खोथानो र' फैदो र' मोखांखौ बाङाय सुनानै थान्दा जा होनना बुंदो बेखौबो मानिलायो आंथ' सुनानै फैखांबाय दा मा मोनजायो रुटि जानोसै रुटिखौ जानानै फैलांनोसै दालाय एसे फुङावलाय सोर खोथानाय फास्टफुड मोनलाबायनोलाय सोर खोथानाय एसे फुङाव फास्टफुड मोननो इयाव नायबाबो नों लाब गैया खालि इयाव ब्रेकफास्टनिल' मोनगोन मिथिबाय खालि नों रुटि परदाल' मोनगोन फुंनि खाजाल' मोनगोन नों इयाव बेलासिनि खाजाया मम'सो मिथिबाय मम'खौ बेलासियावसो मोनो दा मोना मिथिबाय टाइम थायो जानायनिबो ओरैबायदि माने जेखौ जानायखौ जाथारगोनानो होननाय रखमसो मानसियानो मा जाबावगोन मोखां सुना लानो दैखौबो सुवा मास्क गाननो होदों बेखौबो गाना ए भगबान जिबनाव बोरै जानो इदिबालाय हो दा आरो नै खर' सादोनो इदिबालाय नोंखौलाय बहा लांनानै बहा मा गिदिंहैनांगौ जाखो लामा ससेनिफ्राय आगार हरफिननाया गाहाम खोमालै इखो नोंसो लाफादो आगार हरफिनसै मा ए भगबान लोगोफोर रुटि जानानै लाबाय आरोना ओमफ्राय ना रुटिखौ जादो आङो ओमफ्राय खिन्थु सबजिखौ जायाखै सबजिखौ जाबा आंना गेस्टिकआसो बांसिन जागोन नै सबजियालाय गोथावमोन गोथावा ओमफ्राय आं जानो हानाय नङा ओमफ्राय ना गांगा दपाया जाबाय ओमफ्राय ना आं जादिया आरोना रुटि गांनैल' जानायसै ओमफ्राय दा कफि लोंनो नेबाय दं खर'आ दासो साखाबाय आंना नङाबा बोरैबा मोनजोबथारदोंमोन गेस्टिक जायोना एख' जायाबाथाय रुटिखौ जाया गारनाय मा मिथाइ जाखोनाय नै कफिदो मा मिथाइ होनो इखो हो मा मिथाइ होनो एन्जरखि नामा हो एन्जरखि केरेन्दाय स्ट'रिनि रुटिखौ जायासै ओमफ्राय इखौबा जाबाय नै मस्ला बारा ना आं खिन्थु होख्लायबाय इदिसो मोजां मोनदा इदिसो मोजां मोनदो दे जाबाय दा होमबा गारि गाखोनो दायो खस्थ'ल' नङा आरो गुवाहाटि बारनाय लोगो लोगोनो ओरैबादि ओंखाम उखैदोंमोन माने ओंखाम उखैना थानो हायाखैमोन जोङो
ओमफ्राय मोनसे धाबायाव हाबनानै जों माबा माबि जाना लानायसै ओमफ्रायना आरोबाव फिन जोङो जार्निखौ स्टार्ट खालामनायसै आरो लोगोफोर माने कुनु दिन थांफेराखै बेफोर जायगायाव माने गांगाथफाया मोनसे ड्रिम दंमोन बिदिनो बिफा जानायनि सिगां माने शिलंआव थांगोन होननानै आरोना बिनि थाखायनो जोङो फाइना नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे इन्जय लाफाबाय थाबानो जाबाय मानो होनोब्ला बेयाव खोनानो मोनो जोबोर मोजां मोजां जायगा दं होननानै वाव लोगोफोर फाइनालि जोङो मा मा नुफैदों नै नायलाय आयै बिफाङानो नायथावथाव जि समायनाखा ओमफ्राय ना लोगोसेनो नै दैमाखौबा मा होनो मिथिया जि मोजांखा दैमाया ओमफ्राय जों फैनायखाय बोथोरा ओरैबादि मोजां जादों इसोर भगबानाबो अनदो मायबा दैमा वाव मा दैमा मिथिला जिखिजाया गांगाथफा जों इन्जय लागासिनो नायै नायै मायबा लेक होनोमोन इखो हो मायबा लेक होनोमोन दै मामोनथाय वाव ये आं इयावसो थांनो लुबैबाय याव ओइयो ओं फैयै फैनानै बर्तमान दा जोङो मा लेक होनोमोन आंखो नामखौ गोसोआव गैला अबेबा नाम माबा साइनबर्डबो गैया नामा साइनबर्डबो गैया सं माने इखिनिखौ मोनफैबाय ओमफ्राय आरो दा दंबावो माबोरै मोनदों हो एसेबा मोजां मोनखादों आङो माया खोमायानो होथेजोब्बाय मानो जि मोजां थान्दा जेनेबा गुसु गुसु आरो गोजां बोथोराव जेरै ओमफ्राय बार खोलो खोलो बारदो ओमफ्राय ना बिफांखौनो जि समायना माने थरायनानै फार्स्ट टाइमथ' दैमायाबो जा मोजांखा लाइफआव फार्स्ट टाइम नामा हो नै बारा नै बोरैबा दोननो मानसिखौनो फुथला रखमसो नुयो नोंथांमोनाथ' मानसिखौ फारसेनिफ्राय नुवाखै जुथाखौ नाय लंपेन्टखौ नाय लंपेन्टनिफ्राय ओरै मोखांखौ नाय हाजोआव थाबायनो थांनो बायदि खाथियाव हो खात्रा खारबोनाय दोननाय देन्जार खात्रा माया रिल्स दे इयाव फट' दिखांसै ना नोंखो दे पसो खात्रा जुस बानायदियो देन्जार नुयो लोगोफोर मिथिगोना मानसिखौ बहत नुखायो एक बोरैबा माबा फुथला धुलिया बा लग्रा रखमसो नुग्रा जाबाय मानसिखौनो नाया माने लोगोफोर दा जोङो इयाव एसे भिडिअ ओरि लाबाय आरोना ओमफ्राय ना बेयाव लाबाय ओरैहाय सिनेमेटिक लाबाय जोङो एसे ओमफ्राय दा जोङो थांबाय थानोसै आरो दाबो मोनथ'वाखैनो जोङो बिराद गोजान जायो आरोना खस्थ'नि फिथाइया गोदै लोगोफोर 40 मिनिट दंबावोनो आंल' खिथु जना थांफागासिनोल' जेबो लाला घन्टा मिथिया लोगोफोर नै दहायनि दैमाया हो वाव सिमां हामां मोनलाय लांबायहाय वाव माय गड माखै नाहरना लादो नोंलाय ओइनो दलङा नोंखौलाय सोरथो खाथिखि नायलांनो आरो जाम्बासियान खाथिखिजा थांना लादो गांगाथफाया वाव गांगाथफा ससमाखौबो हुखादो थारमाने अरिजिनेल मेगन नायनांगोन ना ससमा गानबा आरो एसे मोले नुयो जेनेबा मोगथाङाव नुनाय बायदि नुवा दहायो दलंनिफ्राय ओइ हाखौ नुहुरनाया ओइ नै इयो बैनो गाहायाव नाव जगासिनो नैखै जावैनो नामा जावैनो हो जावैनो नामा होनदों नै देन्जार गाखोनो गाखैगोन नोङो सानस्रि रोंगो आरो नोङो देन्जार नंखायो नै खात्रा नै देन्जार सं माने इयाव पइन्ट दङ इनिफ्राय जों बबेजों फैखो बोजाबासो खोमा लिन लामाया खाथियाव गैया खोमा नै देन्जार फिदिंदो वा खात्रा फिदिंदोलाय बोरो नै
गाखोनो गोसो जाजोब्बाय नामा नायनानै जि सुकुन मोनखायो सुकुन मोनखाद' बा देन्जार दा थांलायनोसै जोङो आरोबाव सिगाङाव नै थौ थांलायनोसै थाव सोनो फैदो आरोना थावा जोब्बाय जोंनिया मोननैल'सै सिन ओमफ्राय दा सोना लानोसै आरो लोगोफोर नांथेजोब्बाय दायो जोङो टाउन मोनबाय आरोना टाउन नायदो लोगोफोर इसोर भगबान जोंनि गामिनि बायदि जायाहाय भगबान एब्रे एब्रा इयावनो एरसोर सा थानाय इसोर नायनानैनो बोरैबा फिफ्लि फाफ्ला मोनलाङो आं बेदै इसोर ओइनो माबा दिल्ली मुम्बाइफोर बायदियैनो माबा सायावनो सा देन्जार नुखायो माने जेखै थाङो इखैनो जाम जाजोब्बाय आरोना लोगोफोर गारिया लारि लारि उपाय गैया आरोना खस्थ' मस्थ'यैबाबो दा जोङो रुम नागिरगासिनो दा जेबो मिथिथ'आ आरो रुमा अबेखिजा मोनगोन जिखिजाया थांगासिनो दं जोङो नांथाबाय जोङो लोगोफोर नांथाबाय देन्जार ट्राफिकखा नै येसर माला मोनहैनांगौ जाखो गांगाथफा आंखौ बेयाव लामना दोनफैखो नोङो हा मेप नायगासिनो ओमफ्राय माथो मेपआनो दाबो मोनहैया माला मोनहैगोन नै येसर गैलालै लागाव लामा ओंखारबाय दा थांबाय थानोसै जोङो मा जाथि एख' मिथिखाया आरोना आङो नायगासिनोल' मानसिफोरनि फाखाखौबो एख' बुजिया मानसिफोरा जोंखौ नायबाय दं जोंबो इसोरखौ नायदो इसोरबो जोंखौ नायदो माने जों एख' फाखाखौनो बुजिया आमोनखोलै गांगाथफा हो सिख्लाफोराबो जि साइज सेंग्राफोराबो साइज ओमफ्राय गैलालै लागाव जि मानसिखा इसोर ना बर' ना हारसा एख' बुजिला आंथ' मिथिखाला दालाय बाजारखौ मा लोगोफोर बाजार गस्ला बायनांगोन आंहा गाबोन गाननो गस्ला गैयाना वाव टाउन पुलिस बाजार ना मा होनो ना पुलिस बाजाराव फैदो जोङो ओमफ्राय एख' मिथिया डाइरेक्टसो आन्दाज सिन्दायैनो फैदो आं गांसे गस्ला बायगोन गस्लायानो गैया आरोना गाबोन गाननो थाखाय ट्रेकिंआव थांनांगोन ना हा बाजार जानोबाबो बाइकखौ दोननायनि फैसा होनांगौ थैबायहाय देन्जार खिन्थु ये गस्लाफोरा नै लामना दोनखायो ड्रेनफोराव बायनो फैबानो जाबाय ना गाहाम ना गाज्रि ना गानगोन दा हमनानै मोनला बिदि ओइनो जुथाफोरा लामना दोनखायो लोगोफोर नै बायनो हागोन खनखांना लाना थांनो हागोन जोङो अबेयाव थांनो नागिरदो हा पुलिस पइन्ट हा एंकाउरि सेन्टार आइ लाभ शिलं एख' मिथिया आङो नायगोमाजोब्बाय दै लोगोफोर माने नायगोमागासिनो आं नायनानैनो आन्दायजोब्बाय माबायदि फानदो नायलाय लामायावनो जाबखो दा कितना हे ओरै होनना सोङैबाथाय 10,000 होनना बुंनो हागोन खोमा नांखायालै आंनो बेदो इसोर बिखौनो नागिर दाग्लि दुग्लि हाब्रु नांबाबो गानबाय थागोन आङो मोनथारसिगोन ओमफ्राय तामान ट्राफिक जाखायो आरोना बेफोरबायदि जाम जायो होनना मिथिनायबा फैथ्रामोनलै आं बेदो इमान खस्थ'बा ओमफ्राय ना निजा बाइक लाना फैनायखायसो बिराद इन्टारेस्टिं आरोना गेजेर गेजेर हाबख'नानै थांनो हायो ओमफ्राय बेफोरबायदि रेन्टआव लानानै मा होनो इदिखौ ओइ टुरिस्टफोरा नै इदि लाङोना नै टुरिस्टफोरनि गारि इखौ थारमाने मा टेक्सि लायै इदि बेरायनो लाङो बेफोरबायदि लांबा पुरा खस्थ'
आरो फैसायाबो रग' रग' थांगोन ओमफ्राय नेबाय था ओमफ्राय जोंफोर दा एरसि एरसा थांनो हायो आरो बेनो मोजां बाथ्राया नै दा एरसिबाय नै एरसिबाय हाबसोबाय नै फाइनालि लोगोफोर मोनफैबाय जोङो नै आइ लाभ शिलं ये मोनफैमारबाय होमबा गाङाथप्पा पुरा माबायावनो दङ सिटियावनो दङ जोङो टाउनाव टाउन शिलं टाउन ओमफ्राय गारिखौ मायाव दोनगोन मायावबा दोनना दा फैसा बुरि जाबा थै बिफांखौ जि मोजां हानानै साजायना दोनदो नै डेन्जार नुखादो आरोना लोगोफोर जोङो हटेल नागिरनो थाखाय माने पार्किंआव गारि दोनलायनो गोनां जादों आरोना ओमफ्राय उपाय गैया सोरनाव सोंनो ओमफ्राय ना नै सासे सोंबाय आरोना नै ओमफ्राय खोन्थादो एसे बिराद गोनो गोथो जाबाय आरोना हेलमेटखौ लांफागोन हेलमेटखौबो खावजानो गिसिगारो आङो बिरादनो उपाय गैया दै बा फार्स्ट टाइम जार्नि बायना हरगोन ओमफ्राय नों लादो कुपनखौ बुजायला बाइकखौ इयाव दोनलांनोसै आरोना नै इयाव दोनलायनो गोनां जायो नोंहा फाग्लासो माबा हटेल नागिरनोबो माने पार्किंआव फैसा होनानैसो दोननांगौ आरो बबे बबेसिम नुलाय बबे ओइयो मेगास्टे माने हमस्टे नागिरबाय दं जोङो ओमफ्राय नै खैजासो खोन्थाहरदो माने नैयाव नै मेगास्टे दोननाय सिगाङाव दोननाय डेन्जार नुखायो नोंखो नानै थाबायनायफोरखौ डेन्जारनि खात्रा हटेलखौ माने माबाखौ रुमखिनिखौ बुक खालामनानैसो माने बबेयाव दोनगोन नोंलाय दोननो जायगायानो गैयाबा आं बहा नागिरथिंबाय थानो गारि बाइक दोननो जायगाखौनो मोना माने फैसा होनानैसो दोननांगौ जायो सोर सिखाव सोर गाज्रि दुनियानि मानसिखौ हमनानै मोना दा सोरखौ मोजां साननो सोरखौ गाज्रि साननो भगबानासो मिथिसिगौ इसोर आफा बोराइ बाथौ आंखौ मोजाङै मोजां बुजि ओमफ्राय लामायालाय मोजां गायगोजा नामा मेगास्टे नै इयावनो नै बबेयाव हटेल मेगास्टे बाब दंग' रखमसो दं दंग' रखमसो दं ने सोंग्रोना लानोसै रुमखौथ' मोनदो र' मोननाया ओमफ्राय नायदो जों बारा दामि लानाया बयो नै एसेबांबो बयाबो नङा नोंनियालाय प्राइस कितना इसका और ये नों मोजांसिन नामा मोजांसिन नामा अय मोजांसिन सं इदियाव दङ नोंसोर सिख्लाफोर नागिरलायनो हागोन नै जानायाथ' जागौमोन कमफर्टेबलमोन मालालाय ओरैहाय बाथरुम थाबाय टिभि थाबाय थोनायफ्रा रायलायनो मोजाङानो नै लोगोफोर दा जोङो हटेलाव लांनोसै आरोना बेग ओरिखौ जोङो फैसा आरिखौ होथ'वाखैमोन जोङो माने थानायनि इदिनो आधार कार्ड ओमफ्राय भटार कार्ड इदि होनांगोन ना नङाबा अबेनि मा फैदो थगायना थांबाय बेबायदि सानना मबाइल नाम्बार ओरि होनानै जोङो लाग्रोबाय आरो साबिखौ ओमफ्राय ना दा जोङो दोनैनोसै माल माथाखौ दहाय आं बानाय बेगखौ दोनग्रोना फैदोंमोन फैसाखौल' पेमेन्ट खालामाखैमोन आरो दा पेमेन्ट खालामनानै दोननोसै मोखां सुनोसै बिराद बोरैबा मोनजोब्बाय नोंना दासो हटेलाव थांनो गोनावसो मोखां साफा खालामनो मोनबाय नामा आं नुवाखैमोन दासाय दासिमथ' मैखिया गोसोम गोसोम सिथाबना दं ए भगवान हांगार सब गारि ट्राकनि थुङानि हांगारखौ जायो मिथिबाय दा जोङो ओंखाम जानो नागिरैनि माने ओंखाम मोनजायाखै फुंनिफ्राय खैथा जाखो मथा मथि 1टा जाबाय ओंखाम मोनजायाखै जों न'निफ्राय 8टायाव ओंखारबोदोंमोन ओमफ्राय ओंखाम जानानै ओंखाम हटेल नागिरनानै ओंखाम जानानै दसे जिरायनानै मोनायाव नैफोर जोंनायखौ नायफैनोसै आरो माने सोरखौबा सिनायो ना सोरखौबा माथो होनो मोनो रावखौबो सिनाया जों ओइ क्रिसमासनि कारने माबा खालामबाय दं खोमा शपिं खालामदों
तामाम मानसि बा जेन'खा जागोन नागिरना मोनाखै सब विन्टार कालेक्सन गोजा सब विन्टार कालेक्सन गोजाथारो माने सुइटार जेकेट बरिया खिन्थु ओमफ्राय प्राइसआ एखेयानो आं सोंना नायदोंमोन जोंनाव जेरै पाठशाला र'डआव जेरै एखे 2500 गाहाम लायो ओमफ्राय मोजांथार कालेक्सना माबाया कानिया मोजांसिन जायो कानिया मोजांथार गुदुंसिन आरो कानिया माने बायखाना लाना फैजोब्बाय बायनोसो आखाथाजोब्बाय ओमफ्राय 2500 दामाव जोंनियाव माबायदि मोनो खिन्थु इयाव बांसिन दामसिन मोनो आरो माबा कानिया मोजांसिन जायो माने इनिया दांना फैजोब्बाय दांनाल' फैबाय नांला बायखाना लाबाय नालाय बहा नांबावगौ जानो नांला ओंखायनो थौ जानायनि लाहार फाहार नागिरनोसै गरम मोनजोब्बाय नै फोरनिया लोगोफोर दा जोङो हटेलाव लांनोसै आरोना बेग ओरिखो जोङो फैसा आरिखो होथ'वाखैमोन जोङो माने थानायनि इदिनो आधार कार्ड ओमफ्राय भटार कार्ड इदि होनांगोना नङाबा अबेनि मा फैदो थगायना थांबाय बेबायदि सानना मबाइल नाम्बार ओरि होनानै जोङो लाग्रोबाय आरो साबिखो ओमफ्राय ना दा जोङो दोनैनोसै माल माथाखो दहाय आं बानाय बेगखौ दोनग्रोना फैदोंमोन फैसाखौल' पेमेन्ट खालामाखैमोन आरो दा पेमेन्ट खालामनानै दोननोसै मोखां सुनोसै बिराद बोरैबा मोनजोब्बाय फाइनालि जोङो जोंनि रुमाव मोनबाय आरोना एसे बाराद्राय पेमेन्ट होनानै थायाखै मानो होनोब्ला बेबायदि हरसे उन्दुनायनि थाखायनो 2-3 गारबा एसे बोरैबा जागोन होननानै एसे खमावनो थादो आरोना नागिरबाबो ओमफ्राय मोनबाय जोङो खमनिखौनो ओमफ्राय एसे नै मुगैलायलाङोहाय आं मोजां गाज्रि सोरनिमा ओरैबादि सिख्लाफोर मोजां दं गांगा थफाया पाग्ला जादो जाहैबाय गोजा आंबो सेम बुथे गोजा एखे गोजा नुबे अबे ओइ मावजिया फिसिनाय ओइ मावजिया खिरखियाव थानाय मावजिया फिसिनाय इ मानैया मा ओइ खिरखियाव थानाय मावजिया फिसिनाय ओइ खाथाबना दोननानै अ नै इसोर मानैया नै मासेखौ लोगो लानो जुजिबाय दं वाव बिउटिफुल मेक्स नै नोंहानि गार्लफ्रेन्डआ खाथाबना दोनदों आयै सना खाथाबना दोनदों ओमफ्राय लोगोफोरखौ नाहरबाय दं आरोना लोगोफोरा नैयाव नै मानैबो ओमफ्राय दानाया जोङो ओंखाम जानोसो थांगोन दुगैना लाग्रोनोसै खोमा ना दुगैनानै ओंखाम जाहैनोसै ना हो सोंहैनो आं गारना थांना हारसिं थाया आङो